गिबियाव नोंथांमोन बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बरायनानै लाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायजोंनो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो आंबो मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोङो इसोरनि अननायजों मोजाङै दैदेनजाबाय थागोन आरो जोङो इसोरखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आं मिजिंथियो। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआव आं मोनसे खोथा सावरायनो नागिरदों। सासे आंनि नायगिरि बिथाङा मोनसे कमेन्ट लिरनानै हरदोंमोन जे बेमारखौ बोरै फाहामो एसे बुंनानै होदो होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो आं दिनै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों जे बिथाङा बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिनो हागोन होननानै आं सानो। लोगोसे गासै नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअखौ नायनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय। जिसुनि मुंखौ आरो बाइबेल शास्त्रखौ मोदाया गियो, गुबुन जेखौबो मोदाया गिया। मानसिखौ मोदाया रावखौबो गिया। बियो मात्र माखौ गियो? जिसुनि मुं आरो बाइबेल शास्त्र, बेखौ मोदाया थोर थोर गियो। बियो मानसिखौ अख्रेबनो नेरनाय सिंह बायदि सोरगिदिं बेंनानै थाबाय थायो। नेरनाय सिंह बायदि बियो मानसिनि सायाव हामला खालामनो नेनानै थाबाय थायो। बिनिखायनो बाइबेलनि 1 पिटरनि 5:8 सिरियाव फेयालाबा सिरि मोननानै था, नोंसोरनि बिसारु सैताना नेरनाय सिंह बादि सोरखौबा मनग्लाबनो हास्थायै हास्थायै थाबायदिंबायो होननानै बुंदों। बे बाइबेल सिरियाव जोङो फरायनानै मोनदों जे जोंखौ फेयालाबा सिरि मोननानै थानो होदों, माने सांग्रां जानो होदों। जेब्लायबो सांग्राङै जोंखौ थानो खावलायदों, रेडियै जोंखौ थानो खावलायदों। जोङो सिनसियारै जेब्लायबो थाबाय थानांगौ, बेखौ बाइबेला जोंखौ बुंदों। जे मानोना जोंनि बिसारु सैतान एबा मोदाया जोंखौ हदाय नेरनाय सिंह बायदि गिदिंबायनानै नेबाय थायो होननानै बुंदों, आक्रमन खालामनो। दा बेनिखायनो बे बाइबेला जोंखौ बुंदों जाहैबाय जे सैताना जोंनि सोरगिदिं जोंखौ नेरनाय सिंहफोर बायदि आक्रमन खालामनो नेनानै थाबाय थायो होननानै जोंनो फोरोंदों। बिनि ओंथिया जाहैबाय मोदाय एबा सैताना जोंखौ जेब्लायबो खैफोदाव खोख्लैनो थाखाय बियो सेस्था लाबाय थायो। जोंखौ बेमार आजारल' नङा, गुबुन गुबुन खैफोद, जि खैफोदाव मानसिया गोग्लैयोब्ला नस्थ' जायो, बेजों मोगा मोगि जाहोनो थाखाय बे सैताना जोंखौ अरायसम हास्थायो। बेखौ जोङो बाइबेलनिफ्राय रोखा मोननो हायो। मानसिनि संसाराव बेमार आजार लाबोग्रायाबो बिनो। बिनि गुदिया जाहैबाय लुसिफार, सैतान। जिस बात के लिए तू आया है, आज तेरी सारी प्रॉब्लम्स दूर होने के लिए जा रही है यीशु मसीह के नाम में। आपको ऐसे चलते फिरते कोई औरत नजर आती है, अगर आपने जहाँ से सफर स्टार्ट किया, ट्रेन में, बस में, जहाँ तक आए हैं, फिर ऑटो, आपने जो जो लिया उन सबके ऊपर वो बैठता आया शैतान। आपको आप तो दिखा यहाँ तक आते आते भी कि वो मेरे पीछे आया है, आया कि नहीं? हाँ, मुझे दिखाई देता है। जब मैं चलती हूँ मेरे पीछे पीछे चलते हैं ना। और वो देख बाहर स्वर्गदूत खड़े हैं उसके पास। हाँ, वो भी मुझे दिखाई दे रहे हैं। दिखाई दे रहे हैं। जब ये देखती है तू बीमार पड़ जाती है उसको। हाँ, जब मैं देखती हूँ मुझे बहुत शरीर में दर्द होता है और फिर मैं कुछ कर नहीं पाती हूँ। मेरा हाथ पैर उठता नहीं, बहुत वजन हो जाता है। तेरे दिमाग में आया सुसाइड कर ले। हाँ, मैंने जहर भी खा लिया और कई बार फांसी भी लगा लिया। मैं 3 टाइम मैं देख रहा हूँ, 3 टाइम। अबलबा शबलबा बलबा शबलबा बलबा शबलबा चले। मारने आया था अभी और खुद ढेर हो गया। मारने आया, लेडीज को मारने आया तू? मैं इसे जिंदा नहीं छोड़ूंगा। कितने साल से इसके अंदर? खानदान को खत्म कर दूंगा। कितने साल से इसके अंदर? मैं इसके 20 साल से अंदर हूँ। मैं इसे जिंदा नहीं छोड़ूंगा। और कौन कौन हो तुम? कौन कौन इसके साथ? कितने हो तुम? मैं 33 करोड़ हूँ। मैं इब्लीस हूँ। इब्लीस? मैं लूसीफर खुद हूँ। सारा जगत का भगवान मैं ही हूँ। सारी बीमारियां मैं ही बनाता हूँ। अरे कौन कौन सी बीमारियां बता दो, नाम बताओ उनकी बीमारियों। कौन कौन सी बनाता था? नहीं
नहीं बताऊंगा। और चल अच्छा पुरानी बता कौन कौन सी बना रहा है? पूरे संसार में मुझे दिखा रहा है और मुझे कमजोर कर रहा है। शुगर मैं ही बनाता हूँ। और कौन कौन सी बीमारी बनाता है? कैंसर मैं ही बनाता हूँ। सुन लो, शुगर, कैंसर, हाँ, और उनमें इंजेक्शन मैं ही डालता हूँ। खून में इन्फेक्शन यही डालता है, और शरीर में ही फाड़ता हूँ। आंतड़ियों में भी। हाँ सुनो जी, जिसको बीमारियां सुन लो। टाइफाइड, आयरन मैं ही बनाता हूँ। तू ही बनाता है? एक्सीडेंट भी तू ही कराता है? एक्सीडेंट तो मैं ही कराता हूँ। शैतान ने ये कबूल किया कि एक्सीडेंट मैं ही करवाता हूँ। नहीं कर सकती। मैं पूछ रहा था कि भाई बोल ये बीमारियां कौन डालता है? कहते हैं कि हम डालते हैं बीमारियां। सारी बीमारियां मैं ही बनाता हूँ। शुगर मैं ही बनाता हूँ। और कौन कौन सी बीमारी बनाता है? कैंसर मैं ही बनाता हूँ। सुन लो, शुगर, कैंसर, हाँ, और उनमें इंजेक्शन मैं ही डालता हूँ। खून में इन्फेक्शन यही डालता है। और वो बता रही थी, कह रही थी मैं लूसीफर हूँ, मुझे लूसीफर ने भेजा है, मैं खुद ही लूसीफर हूँ। मैं लूसीफर खुद हूँ। कहता है मैं पूरी दुनिया को, संसार को मैं भरमाने के लिए आया हूँ। सारा जगत को भरमाने वाला मैं ही हूँ। और ये जो आजकल बिजनेस बंद कर रहा है, जो बिजनेस बंद कर रहा है लोगों के, ये सब मैं ही करता हूँ। ये सब इब्लीस ही करता है? लेकिन परमेश्वर का आत्मा बोल रहा है, कहता है आप राइट प्लेस, राइट लोकेशन में आओ। मैं बता रहा हूँ कि अगर आज तक दुष्ट आत्मा नहीं गई, जाएंगी। अगर प्रॉब्लम्स नहीं गई, जाएंगी। ये मेरा विश्वास है, ये मेरा कॉन्फिडेंस है। क्यों? क्योंकि मेरा रिलेशन मेरे यीशु मसीह के साथ है। आप भी ऐसा रिलेशन बनाओ, आपके चर्च में, आपके घर में, आपके परिवार में, आपकी कलीसिया में, आपकी सेवकाई में, आप जहाँ से मुझे देख रहे हैं, काम होने स्टार्ट होंगे यीशु मसीह के नाम में। अगर आपको नैबे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनदों जे मोदाय एबा सैताना बे मानसिनियाव हाबनानै मा बुंदों? बे बुंदों जाहैबाय सुगार लाबोग्राया, मानसिनियाव सुगार बेमार खालामग्राया आंनो, एक्सिडेन्ट खालामहोग्राया आंनो, केन्सार खालामग्राया आंनो होननानै बियो बुंदों। मानसिनियाव जखम जाहोग्रायाबो आंनो, बिजनेसफोरखौ बन्द खालामग्रायाबो आंनो होननानै बियो बुंदों। अब्ला जोङो बिजोंनो क्लियार जानो हायो जे मोदाया बे मानसिनियाव जि बाथ्रा होनदों, मानसिनियाव हाबनानै जि बाथ्रा होनदों, दा बिनि गेजेरजों जों रोखायै मिथिनो हायो जे मोदाया थारैनो नंगौयैनो जे जोंनियाव बेमारखौ लाबोयो। मानसिखौ जेब्लायबो खैफोदाव खोख्लैग्राया बिनो। गिबि मानसि आदम एन्ड इभ पाप मावनायनिफ्राय जोंनियाव बेमारा फैदों आरो बे बेमारखौ सैतानानो लाबोदों। मानोना पापखौबो बे मोदाय एबा सैतानानो मावनो आदम हवाखौ थुलुंगा होदोंमोन। आं दहायनो बुंखाबोबाय जे जिसुनि मुंखौ आरो बाइबेल शास्त्रखौ मोदाया गियो। अब्ला जोङो बे मोदायनिफ्राय, मोदायनि आक्रमणनिफ्राय, सैताननि आक्रमणनिफ्राय जोङो बारग'नो नांगौ जायोब्ला जोङो जिसुनि मुंखौ लानांगोन जेब्ला समाव जों खैफोदाव गोग्लैयो। आरो जेब्ला समाव जों खैफोदाव गोग्लैयो अब्ला जोङो बाइबेल शास्त्रखौ गोसोखांनांगोन। बाइबेल शास्त्रआ मा बुंदों, बे बाइबेल शास्त्रआ जोंनियाव थानांगोन। बेनिखायनो बे समाव जोङो जेब्ला समाव जोङो खैफोद आफोद मोगा मोगि जायो, जेब्ला समाव जों बेमाराव गोग्लैयो, जेब्ला समाव जोङो दुखुआव गोग्लैयो, अब्ला जोङो बाइबेल शास्त्रआ जोंनाव थायोब्ला आरो जिसुनि मुंखौ नोंथाङा लानो हायोब्ला निश्चय बेनिफ्राय नोंथाङा बारग'नो हागोन। मानोना बे जिसुनि मुंखौ आरो बाइबेल शास्त्रखौ बे मोदाया गियो। गिबियाव आङो बुंबोखाबाय जे बाइबेल शास्त्र आरो जिसुनि मुंखौ मोदाया गियो। बियो गुबुन रावखौबो गिया, बियो ख्रिस्टियानखौबो गिया, बियो सासे पास्टरखौ गिया, बियो सासे पालकखौ गिया, बियो सासे इसोरनि खामानि मावग्राखौ गिया, जिसुनि बे संसाराव प्रिचिं खालामग्राखौ बियो गिया। जेब्ला समाव नोंथांनियाव आंनियाव बाइबेल शास्त्रआ गैया, थांना थानाय समाव जिसु ख्रिस्ट'आ बियो गोबां सोमोनांथाव रोखोमै बेमारफोरखौ सोखादोंमोन। सानब्रै थैनानै हाखराव फबना दोनजानाय लाजारखौबो बियो बुरखांहोनानै गोदान जिउ होदोंमोन। बेबायदि आसरित खामानिफोरखौ बियो मावलांदोंमोन। मोदाय हमजानाय एबा सैतान हमजानाय मानसिफोरखौबो बियो मोदायखौ होखारनानै मानसिखौ मोजां खालामदोंमोन। जोङो बाइबेल फरायनानै नायनि। जोङो बाइबेल फरायनानै नायनि। मार्कुसनि से बालाब 30 सिरिनिफ्राय गायखै जोङो फरायलांगोन। सिमननि बिखुनजोआ लोमजानानै उन्दुनानै दंमोन। अब्ला मानसिफ्रा बिनि बिसय जिसुनो खोथादों आरो बियो बिनि खाथियाव थांनानै बिनि आखायाव हमनानै बिखौ
दिखांदों आरो लोमजानाया बिखौ थाबनो नागारबाय आरो बियो बिसोरखौ दाव दाव खालामदों। बेबायदि बुंदों जे जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सेलाफोरजों बियो सोरगिदिं बेबायदिनो गावनि एरिया जे गावनि जायगायाव जे गिदिंबाय थादोंमोन बै समाव, बे समाव जे गावनि सेलाफोरजों थाबाय थानाय समाव सिमननि बिखुनजोआ जाहैबाय लोमजादोंमोन होननानै बुंदों। बेहाय लिरनाय मोन्दों जे सिमननि बिखुनजोआ लोमजादोंमोन, नाथाय बिखौ मिथिनानै जे बियो खाथियाव फैदों। बेबायदिनो बे सिमननि बिखुनजोखौ जे आखाइयाव हमनानै बियो बोखांदों, लोगो लोगो बे लोमजानाय सिमननि बिखुनजोआ हामनायखौ मोननो हादों होननानै बुंदों। आसरित जे बोखांनाय लोगो लोगो बियो हामनायखौ मोन्दों। बेबायदिनो आसरित रोखोमै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव थानाय समाव लोमजानाय साजानायफोरखौ फाहामदोंमोन। मार्कुसनि 1:40-42 सिरिसिम जों फरायब्ला मोननो हायो। बेयावबो सासे खुरिया रग गोनां रग'फुरनाय मानसिखौ बियो फाहामदोंमोन। आरोबाव जोङो मार्कुसनिनो 5:25-29 सिरिसिम जोङो फरायब्लाथाय मोननो हायो। बेयावबो सासे आइजो जे 12 बोसोर थै गबाय थानाय आइजोखौ बियो सोखादोंमोन, बियो फाहामदोंमोन। आरो 12 बोसोर थै खुरनाय रग जाजानाय सासे हिन्जाव बियाव दंमोन। बियो गोबां अजाफोरनिफ्राय बिमायनो दुखु सैनांदों आरो गावनि सम्फथिफोरखौ बाहायजोबनानै एसेबो हामाखै, नाथाय रगआ बारासिन जालांबायमोन। जिसुनि खबरखौ खोनानानै बियो गाजा गोमजानि गेजेराव हाबनानै बिनि उन उन फैदों आरो बिनि पसागाव दांदों, मानोना बियो भाबिदों आङो बिनि पसागाव दांब्लासो रैखा जागोन। बेबायदि लिरदों। अब्लानो बिनि थैया गसरगादों आरो बियो गावनि सोलेराव मोनदांदों आङो बे रगनिफ्राय सोखाजाबाय। बेबायदि होनदों जे आङो बुंखाबाय जे सासे 12 बोसोर थै गबाय थानाय आइजोखौबो हिन्जावखौबो बियो सोखादों होननानै बुंदों। जे बे आइजोआ मिथि मोनखादों, सरासनस्रायै खोनाबोगासिनो दङ जिसु ख्रिस्ट'आ बेमार फाहामोनो होननानै। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ फैदों होननानै मिथिनायलाय बियो थांनानै गावहा फोथायदों जे बियो फोथायदोंमोन जे आङो बिनि जिनि रोबैखौ एसे दांनो मोनब्लानो आंनि बेमारा हामथारगोन होननानै बियो साननानै लादोंमोन। बेबायदिनो थांनानै बियो जिसु ख्रिस्ट'नि गाननाय जिनि एसे रोबैखौ दांनो मोननायावनो बिनि बेमारा सोखाजानायखौ मोन्दोंमोन। लोगो लोगो बियो हामनायखौ मोन्दोंमोन। जों आरो बाइबेल सिरि फरायबावनि जहननि 10:38 जोङो गाहायखै फरायलांगोन। जिसुआ इनायनो दाहा जानानै गोथै हाखराव थांबाय। बे दन्दरमोन। बिनि मोखाङाव अन्थाइ थाइसे होथेदोंमोन। जिसुआ हुकुम होबाय, नोंसोरो अन्थाइखौ बोखारदो। गोथैनि बिब' मार्थाया होनबाय, औ प्रभु, बियो मोनामखाबाय, मानोना बियो सानब्रैसै। जिसुआ बिखौ होनबाय, आं नोंखौ होनाखै खोमा, नोङो फोथायब्ला नोङो इसोरनि समायनायखौ नुगोन होननानै। बिसोरो अन्थाइखौ बोखारबाय आरो जिसुआ मगनफोरखौ सायाव दिखांनानै होनबाय, अ आफा, नों आंनिखौ खोनासंनायखाय आङो नोंखौ हामबाय होनो। आं मिथिगौ नोङो लागारबो आंनि खावलायनायखौ खोनासङो, नाथाय आङो बियाव थानाय दाफानि थाखै होनो नोंनो आंखौ थोनहरबाय होननानै। बिसोरो बिसास खालामनाय बादि आरो बिखौ बुंनायनि उनाव बियो गेदेर रावजों गाबज्रिबाय, अ लाजार, बेयाव ओंखारबो। अब्ला गोथैया ओंखारबोदों। बिनि आथिं आखाइफ्रा खबनायनि हिफोरजों फानफब जादोंमोन आरो बिनि मोखाङा फालिजों खाफब जादोंमोन। जिसुआ होनबाय, बिखौ खेवनानै थांनो होदो। अब्ला मारियामा थांनाय गोबां जुदायारिफ्रा जिसुनि मावनायखौ नुदों। जोङो फरायनानै मोननो हाबाय जे लाजारा थैनानै
फबजानायनि उनाव बियो सानब्रै जाबायमोन हाखर सिङाव। बे हाखर सिङावनो थाबायमोन सानब्रै। दा बेखौबो बुरखांहोफिननानै बियो गोदान जिउ होदों। बुंदों लाजार नोङो हाखरनिफ्राय फैफिनदो। अब्लानो बे हाखराव थानाय लाजारा फैदों आरो बियो गोथां जिउ मोनदों, गोथां जाफिनदों आरो बेबायदिनो बियो हामदों आरो बियो बे लाजारनो जिसु ख्रिस्ट'आ गोदान जिउ होदों। दा बियो थैनायखौबो बासायनो हायो, बे थैनायखौबो गोदान जिउ होफिननो हायो। आसुरित जिसु ख्रिस्ट'आ सासे आसुरित मानसि, आसुरित बेक्ति, आसुरित जिसु ख्रिस्ट'आ इसोरजों सिनर जानाय इसोरनि फिसा हौवा। बेबायदिनो जोङो बाइबेलखौ फरायोब्ला गोबां जोङो जिसु ख्रिस्ट'नि बे संसाराव थानाय समाव बेमार सोखानाय, आसुरित खामानि मावनाय, मोदाय होखारनाय, भुत होखारनाय, मानसिनिफ्राय भुतखौ, मानसिनिफ्राय मोदायखौ होहरनाय, बेफोर माखासेखौ जोङो मोननो हायो। बियो आसुरित खामानिफोरखौ बे संसाराव थानाय समाव मावलांदोंमोन। नाथाय दानि मुगायाव मेडिकेल साइन्सनि गेजेरजों डक्टरफोरा ट्रिटमेन्ट खालामनानै बेमारिफोरखौ फाहामनायखौ जोङो मोननो हायो आरो नुनो मोनो आरो फाहामो। नाथाय बिनि गेजेरावबो खायसेया फाहामनो नाजासेयावबो फाहामनानै बेखौ लाखिनो हाया, बियो थैनानै थाङो। मानोना थैनाय आरो थांनाया इसोरनि आखायावसो। गुबुन फारसेखै जिसु ख्रिस्ट'नि समाव जिसु ख्रिस्ट'आ बेमारिफोरखौ फाहामदोंमोन। नाथाय दायो जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोआव गैला। अब्लाबो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ जि खान्थिजों बेमारिफोरखौ फाहामदोंमोन, बे खान्थिया दासिमबो मानसि सुबुं माहारिनि गेजेरनिफ्राय गोमानानै थाङाखै। जेरै जिसु ख्रिस्ट'आ बेमार फाहामदोंमोन, बेबायदिनो दानि मानसिफोराबो जिसु ख्रिस्ट'नि खान्थिजों बे बेमार फाहामनाय, बेमार सोखानाय खान्थिया दासिमबो मानसिफोरनि गेजेराव, सुबुं माहारिफोरनि गेजेराव दङ। जिसु ख्रिस्ट'खौ नंगौयैनो गोसो गोरबोजों मानिग्रा, गोथार बाइबेल शास्त्रखौ गोसो गोरबोजों मानिग्रा इसोरनि बिसाफोर, जिसु ख्रिस्ट'नि फल'वार्सफ्रा बे खामानिखौ दासिमबो मावनो हायो। दानि समाव माबायदिहाय बेमारिफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि फल'वार्सफ्रा, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफ्रा सोखायो, बेखौ आङो एसे बुंलांनो नागिरबाय। बाइबेल सिरि मोनसे फरायनि। जहननि 12 बालाबनि 7 सिरिनिफ्राय गायखे फरायगोन। अब्लाबो आं नोंसोरनो खोथायो, आं थांनाया नोंसोरनि लागै गाहाम। मानोना आं थांब्ला हेफाजाब होग्राया नोंसोरनियाव, आं थाङाब्ला हेफाजाब होग्राया नोंसिनियाव फैथारनाय नङा। नाथाय आं थांब्ला आं बिखौ नोंसोरनियाव थिनहरगोन। आरो मोनसे सिरि फरायबावनि। बेहाय जहननिनो 14 बालाब 22 सिरि। आफाया आंनि मुङै हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ आफाया आंनि मुङै हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ थिनहरगोन। बियो गासैखौबो नोंसोरनो फोरोंगोन आरो आं नोंसोरनो रायथिनाय मानिफोरखौ नोंसोरखौ गोसोखांहोगोन। बे मोननै सिरियाव जोङो मोननो हादों जे जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला थैनायनि उनाव बियो सिखांफिननानै गावनि सेलाफोरजों दङमोन आरो लोगोसे बियो 40 दिन थानानै बे गावनि सेलाफोरखौ बिदाय लानानै बियो सोरगो रायजोआव थांदोंमोन। सोरगो रायजोआव थांनायनि सिगां बियो बाथ्रा बुंदोंमोन जे आङो थांथारनांगोन, नोंसोरनिफ्राय आङो बिदाय लानानै थांथारनो नांगोन सोरगोआव। जेब्ला आङो थाङो अब्ला आङो नोंसोरनो मोनसे हेफाजाब होग्रा हरगोन। बेखौ गोथार जिउ होननानै बुंदों जे बे गोथार जिउखौ नोंसोरनो हरनाय जागोन। नोंसोरखौ बियो बे संसाराव सहाय खालामगोन, हेफाजाब खालामगोन होननानै बुंदों। जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ बिदाय लानानै सोरगोआव थाङो, अब्ला बे समाव बुंलांदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ, आं नोंसोरनि थाखाय हेफाजाब होग्रा हरगोन। बे हेफाजाब होग्राया जाहैबाय हलि स्पिरिट। बे हलि स्पिरिटखौ नोंसोरनो हरनाय जागोन। बे हलि स्पिरिटआनो नोंसोरखौ हेफाजाब खालामबाय थागोन। आरो बे जहननिनो 14 बालाबनि 12 सिरियाव लिरदों, नोंथारगौ नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, आंखौ फोथायग्राया
आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन आरो बियो बिफोरनिख्रुइ देरसिनफोरखौ मावगोन मानोना आं आफानियाव थांनोसै। जिसु ख्रीष्टआ जेब्ला संसाराव थानाय समाव बियो आसुरित खामानिफोरखौ मावदोंमोन, बेमारिफोरखौ सोखादोंमोन, मोदायफोरखौ बियो होखारदोंमोन, बेबायदिनो थैनाय लाजारखौबो बियो फोथांदोंमोन, गोदान जिउ होफिनदोंमोन। बेबायदिनो जायफोरा जिसु ख्रीष्टखौ फोथायो, जिसु ख्रीष्टखौ नाजावनानै लायो, बिसोरबो आं मावनाय हाबाफोरखौ, आं मावनाय बायदि आसुरित हाबाफोरखौ मावनो हागोन आरो बिनिख्रुइ देरसिनसो मावनो हागोन होननानै बे पदनि गेजेरजों जोङो मोननो हादों। दा बिदिनो माया सहाय खालामो जे हलि स्पिरिटआ जे जिसु ख्रीष्टनि फोथायारिफोरखौ सहाय खालामो। जायफोर फोथायारिफ्रा नंगौयैनो शास्त्रखौ मानियो, नंगौयैनो जिसु ख्रीष्टखौ फोथायो, बिसोरसो मावनो हायो। दिनै मुलुगाव गोबां ख्रिस्टियानफोर दङ, नाथाय बिसोरो हाया। मानो हाया? नोंथाङा ख्रिस्टियान जानो हागौ, आं ख्रिस्टियान जानो हागौ, नाथाय आं हानाय नङा जेब्ला समाव आंनियाव हलि स्पिरिटआ गैया, जेब्ला समाव नोंनियाव शास्त्र गैया। नोंनियाव शास्त्र गैयाबा नोंनियाव हलि स्पिरिटआ गैया, बेनिखायनो नोंथाङा बे खामानिखौ मावनो हाथारनाय नङा। नोंथाङा जुदि ख्रिस्टियानब्लाबो, आङो ख्रिस्टियानब्लाबो नोंथांनियाव इसोरनि शास्त्र गैयाब्ला, आंनियाव इसोरनि शास्त्र गैयाब्ला, नोंथाङा जिसुखौ फोथायब्लाबो जुदि शास्त्र गैयाब्ला नोंथाङा बे खामानिखौ मावनो हानाय नङा। नोंथाङा जुदि फोथायाबा नोंथांनियाव हलि स्पिरिटआ थानाय नङा। नोंथाङा जुदि शास्त्रखौ मानियाखैब्ला हलि स्पिरिटआ नोंथांनियाव थानाय नङा। बिनिखायनो नोंथाङा बे खामानिखौ मावनो हानाय नङा। मानोना नोंथांनियाव जे जिसु ख्रीष्टआ थांनायनि उनाव जे सहाय खालामग्रा, हेफाजाब होग्रा हरनो नागिरदों, बे हेफाजाब होग्राया नोंथांनियाव थानाय नङा। बिनिखायनो नोंथाङा मावनो हानाय नङा। नाथाय दासिमबो बेबायदि मानसिफोर दङ, जायफोर मानसिफोरा दिनै इसोरनियाव नंगौयैनो नांथाबो, बेबायदिनो बाइबेलनि बाथ्राखौ नंगौयैनो मानियो, शास्त्रखौ नंगौयैनो मानियो, बे मानसिफ्रा दिनै बेबायदि आसुरित खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो जों नुबायबो दङ आरो जोङो नुबायबो थागोन। नाथाय गोबाङानो नुनाय नङा जायफ्रा बिनि सोमोन्दै नागिरफेराखै। जोङो बाइबेल सिरि फरायबावनि जाकबनि 5:14 सिरिसिम जोङो फरायगोन। नोंसोरनि सोरबा जब्ला जायोब्ला बियो गिर्जानि गागिफोरखौ लिंहरथों आरो बिसोर फोरबोनि मुङै बिखौ थावजों फोननानै बिनि लागै आर'ज खालामथों। अब्ला फोथायनायनि आर'ज खालामनाया जब्राखौ बोखांगोन होननानै बुंदों आरो फोरबोआ बिखौ सिखांहोगोन। जे बेवहाय बुंदों जाहैबाय, जोंनि गेजेराव सोरबाफोर जब्राफोर जायोब्ला जे गिर्जानि गागिफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ, गिर्जानि गागिफोरखौ लिंनानै आर'ज खालामनो खावलायदों, आर'ज खालामनो लिंबोनो थिनदों। जे बिथांमोनखौ लिंबोनानै जे आर'ज खालामनो होदों आरो थाव लानानै गागिफ्रा गावनि आखायाव लानानै बे जब्राखौ थावजों फोननो होदों आरो आर'ज खालामनो होदों। अब्ला बिसिनि आर'जनि गेजेरजों जे जब्राया सिखांगोन होननानै बुंदों आरो बियो बे जब्रानिफ्राय हामजानायखौ मोननो हागोन होननानै बुंदों। जे जोङो बाइबेल सिरि नायबावनि, जे माथाइनि 17:21 सिरियाव बेबायदि लिरनाय दङ, नाथाय आर'ज खालामनाय आरो उदै बासिनायजों नङाब्ला बेबादिखौ खालामनो हाथारनाय नङा। नाथाय आर'ज खालामनाय नङाब्ला आरो उदै बासिनाय नङाब्ला, उदै बासिनाय माने लुगुन थानानै आर'ज खालामनाय नङाब्ला जोङो बेबायदि खामानिफोरखौ मावनो हाथारनाय नङा होननानै जे बाइबेलाव 17 माथाइनि 17:20 सिरियाव बुंदों। जे जोङो जब्राफोर जायोब्ला न'खरा, जब्रा जाजानाय न'खरा मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ, गिर्जानि दैदेनगिरिफोरखौ लिंबोनानै बियो आर'ज खालामनो होनांगोन आरो आर'ज खालामग्राफ्राबो, आर'ज खालामग्राफ्राबो बिसोरो मा खालामनांगोन? जे उदै बासिनांगोन। माने बियो फास्टिं थानांगोन, उदै लुगुन थानांगोन आरो उदै लुगुन थानानै जे आर'ज खालामनांगोन। अब्ला बेबायदि जोङो बाइबेल शास्त्रखौ मानिनानै जोङो आर'ज खालामोब्ला, जोङो जिसु ख्रीष्टखौ फोथायोब्ला, जिसु ख्रीष्टआ जे जोंनो हेफाजाब होग्रा बिखौ हरदों, बे हेफाजाब होग्रानि गेजेरजों जोङो थारैनो जोङो जब्राफोरखौ सोखानो हायो। नाथाय बे सोखानाया जों सोखानाय नङा, बेखौ जिसु ख्रीष्टआसो सोखादों। जिसु ख्रीष्टआ गावो जे
हेफाजाब होग्राखौ हरदों, बे हेफाजाब होग्राया बे जब्राखौ सोखादों आरो बे हेफाजाब होग्राया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आनो बेखौ हरदों। दा बेनि गेजेरजों जोङो सोखानो हायो। नाथाय बेखौ जों सोखाया, जों सोरबा ख्रिस्टियाना जों सोखानो हानाय बेखौ नङा। लुगुन थानानै जोङो आर'ज खालामनो हायो, बेनि गेजेरजोंनो जिसु ख्रिस्ट'आ सोखायो। नाथाय जाय जब्राया आर'ज खालामजादों, बे आर'ज खालामजानाय जब्रायाबो जे जिसुखौ बियो फोथायनांगोन, जिसुनियाव बियो आसा लाखिनांगोन। जिसुआ मा होनदों, जिसुनि बाथ्राया मा जे बाइबेल शास्त्रआव मा होनदों बेखौ बिबो मानिनांगोन। जुदि नोंथां बे जब्रायाबो मानिनो हाबायब्ला आरो जे आर'ज खालामग्रा बिथांमोनाबो शास्त्रखौ मानिनानै आर'ज खालामदोंब्ला निस्सय बे जब्राया हामथारगोन। दिनै गोबां जोङो बे बुहुमाव टेस्टिमनिफोर होनाय जोङो मोननो हायो। सोरबा बेबायदिनो लोमजानाय साजानाय, गिदिर बेमार, बेबायदिनो केन्सारफोरनिफ्राय, एड्स बेमारनिफ्राय डक्टरफ्रा सोखानो हायि केन्सार, डक्टरफ्रा सोखानो हायि एड्स, डक्टर सोखानो हायि सुगार, बेफोरनिफ्राय बारग'नायफोरखौबो जों नुनो हायो जेब्ला समाव टेस्टिमनिफोरखौ जों नायो। सोमोनांथाव डक्टर सोखानो हायि बेरामखौबो सोखाजानायखौ जोङो टेस्टिमनिफोर नायब्ला जोङो मोननो हायो। आङो बारा गोबाव खालामनो सानासै, आं दिनै बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। दा बिनि सिगां आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गासै गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां बे भिडिअखौ नुनो मोनो। गोजोन्थों।